गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मैया एबा 11 डिसेम्बर खालार खालि आसामनि दाब दाब जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। दा गोबाङानो बे सोमावसारनाय हाबाफारिनि माखासे थांखि आरो दाबिफोरखौ मिथियो जानांगौ, नाथाय गोबाङानो मानि थाखाय बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों बेखौ गोबाङानो मोनथियाबो जानो हागौ। जायफोर मोनथिया बैसोरो साननो हागौ मानि थाखाय एबसुआ धरना रेलि हाबाफारिखौ लाबाय थायो, मा जाहोननि थाखाय। जोंनि बर' हारिनि माखासे बोराय बुरि जायफोरा मबाइल ससियेल मिडिया इउज खालामा बैसोरो मानि थाखाय बे रेलि एबा धरना हाबाफारिखौ लादों, आरो जायफोर मबाइल ससियेल मिडियाखौ इउज खालामो बैसोरबो मोनथिया जानो हागौ मानि थाखाय बे रेलि एबा धरना हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मैया एबा 11 डिसेम्बर खालार खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे रेलि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेनि थांखि आरो दाबिफोरा मा मा बैफोरखौ नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि जानानै थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया एबा 11 डिसेम्बर खालार खालि आसामनि दाब दाब जायगायाव बनजार रेलि हाबाफारि लानाय जादोंमोन। बे बनजार रेलि लानायनि गाहाय थांखि आरो दाबिफोरानो जादोंमोन। नाम्बार 1 आव दङ 2025 मायथाइनि गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट जथुम्मानि समाव 2019 मायथाइनि 125 थि संबिजिर सोदांनाय बिल बायदियै दफा 280 आरो संबिजिरनि 6 थि फारिलाइखौ सोदांनाय 125 थि बिल एबा 125 एमेन्डमेन्ट बिलनि हेफाजाबै जोङो बिटिआरआव सेन्ट्रेलनिफ्राय थोंजोङै फाइनान्सखौ लाबोनाय, बेजों लोगोसेनो एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौ बांहोनाय, बैफोरनि थाखाय 125 एमेन्डमेन्ट बिलखौ सोदांनांगौनि थाखाय बे रेलि एबा धरना हाबाफारिखौ लानाय जादों। 2 नाम्बाराव दङ कार्बि आलं आरो डिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' कछारी सुबुंफोरनो एसटि हिल्सनि मोनथाय होनाय। 3 नाम्बाराव दङ बिकेडब्लिउएसि खौ आबुं गनायथि होनाय, गामि फोसावनाय, सिमा थि खालामनाय आरो बिसायख'थि खुंनाय। 4 नाम्बाराव दङ बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोरखौ सरखारि खालामनाय। जों मिथिखागौ बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोरा दासिमबो सरखारि जायाखै। बेनिखायनो बर' बिजोंनि गंफ्रोमबो फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ सरखारि खालामनांगौनि थाखाय बे दाबिखौ खालामनाय जादों। 5 नाम्बाराव दङ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोरनिफ्राय बिटिआरआव थालांनाय गोबां गामिफोरखौ सोदेरनाय आरो बिटिआरनि खोला बाहागोनिफ्राय उफ्रा गामिफोरखौ सोदेरनाय। जों मिथिखागौ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय गोबां गामिफोरानो बिटिआर एबा बिटिसिआव हाबनो गोनां दंबावो। थांनाय समाव माखासे गामिफोराल' बिटिआरआव हाबफादेरदोंमोन। बेखौ लानानैनो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि थालांनाय गंफ्रोमबो बर' गामिफोरखौ बिटिसि एबा बिटिआरआव सोफादेरनायखौ लानानै बे बनजार रेलिखौ लानाय जादों। 6 नाम्बाराव दङ हाग्रा मोनथाय आयेन 2006 नि सिङाव ट्राइबेल हारिफोरनि थाखाय हानि मोनथाय होनाय। दा बेवहाय जों स्पेसियेलि बेखौनो मख'नो हायो, जोंनि बर' हारिफोरानो दासिमबो हानि मोनथायखौ मोनजोबनो हायाखै। बेनि थाखायनो 2006 मायथाइनि हाग्रा मोनथाय आयेनखौ लानानै मोनफ्रोमबो ट्राइबेल हारिनो हानि मोनथायखौ होनांगौनि थाखाय बे दाबिखौ खालामनाय जादों। 7 नाम्बाराव दङ इनफ्रास्ट्राकचार जौगाथायनि थाखाय 1500 कौटि रांनि जर'खा जौगाखां पेकेज फोसावनाय। 8 नाम्बाराव दङ जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिफोरखौ उदां खालामनाय आरो बारग' एनडिएफबिफोरनि केसफोरखौ बोखांना लाफिननाय। दा जोंनि गोबां बारग' एनडिएफबिफोरानो जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ। बेनिखायनो जोबथेसालियाव थानाय साफ्रोमबो बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ उदां खालामनांगौ। बेजों लोगोसेनो बिथांमोननि सायाव केस नांनानै थानायखौ बोखांना लाफिननांगौनि दाबिजों मैया एबा 11 डिसेम्बर खालार खालि बे बनजार रेलिखौ आसामनि दाब दाब जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लानाय जादों। दा बेनोमोन मैयानि बनजार रेलियाव लानाय गाहाय दाबिफोरा। जों मिथिखागौ जोंनि बर' हारिया दासिमाव
जोंनि मोननांगौ मोनथायखौ धरना एबा सोमावसारालासिनो मोनफेराखै। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोरोबथाजों फैफानाय माखासे दफाफोरखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय बे धरना एबा रेलि हाबाफारिखौ लानाय जादों। दा नोंथांमोना बयबो मिथिजोब्बाय जानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा मानि थाखाय आसामनि दाब दाब जायगायाव बे बनजार रेलिखौ लानाय जादोंमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला बयनोबो शेयार खालामनानै हो। बेजों लोगोसेनो बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।